खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब चिरां जिल्लायाव दैयाव गब'नानै सासे बर' लाइमोननि जिउ खहा। MSc IBआव साख्रि मोननाय सासे बर' लाइमोना दैयाव दुगैना गब'नानै जिउ खहा। जिउ गोमानाय लाइमोनखौ चिरां जिल्ला बिजनीनि फुमगिपारा गामिनि MSc IBआव साख्रिनि थाखाय सायख'जानाय किशोर बर' होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला किशोर बर'आ गोदान दिल्लीयाव साख्रिनि थाखाय सायख'जाखाबायमोन। कलाराम बर'नि नायल' जाल' सासेल' फिसाज्ला किशोर बर'आ दैयाव दुगैना गब'नानै अबथिरायै जिउ गोमायो। किशोर बर'आ साख्रियाव जयेन जानायनि सिगांनो अबथिरायै जिउ गोमायो। फैगौ 27 आगस्टआव साख्रियाव जयेन जानो गोनांमोन किशोर बर'आ। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया बुधबारखालि बेलासि समाव बिजनी बर' बाजार आस्राबारिनि सुइस गेटआव लोगोजों दुगैनो फैदोंमोन। बेयावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो। किशोर बर'नि गोथै देहाखौ SDRFनि हानजाया बोखाङो। किशोर बर'नि जिउ गोमानाया नखरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव दुखुनि थासारि लाबोदों। आसामाव आयुष्मान कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। आयुष्मान कार्डआ बन्द जाबाय नामा? आसामनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। बे खेबनिफ्राय आसामाव आयुष्मान कार्डजों फाहामथाय लानो मोननाय नंला। गावारि एबा प्राइभेट हस्पिटालफोराव आयुष्मान कार्डनि गेजेरजों बेसेन नाङालासे बेरामिखौ फाहामथाय होनाय खाबुखौ बन्द खालामबाय। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खास्रि बिस्रि मानसि बुथारनाय जाथाय। बिजामादैया गावनि बिखुनजो आरो बिबोनांखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय जाथाय। बे जाथाया क'क्राझारनि शान्ति नगर वार्ड नम्बर 3 आव सोमजियो। क'क्राझार जिल्ला दतमानि मानब साहा मुंनि लांसुनियाया दिनै फुंबिलि समाव क'क्राझार सहरनि 3 नं वार्ड शान्ति नगराव गावनिनो बिखुनजो कल्पना मालिक आरो बिबोनां दीपशिका मालिकखौ गोबौ हाथियारजों सुनानै खास्रि बिस्रि जिउ फोजोबदों। बे जाथायखौ खालामनानै दायनिगिरि मानब साहाया दायो खारखोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ खौरां मोननानै क'क्राझार पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिहैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। मख'नो गोनांदि बे जाथायखौ खौरां मोननानै क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा दावबायहैनानै सुलाद लाहैयो। शिबसागरनि सासे आइजो डक्टरा गावनि थाग्रा क्वार्टाराव गावनि जिउखौ फोजोबना लादों। आसामनि चराइदेव जिल्लानि सेबकाइटि टाउनाव सासे आइजो डक्टरनि थैनाय जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। डक्टर मनि तामां मुंनि सासे आइजो डक्टरा गावनि थाग्रा क्वार्टाराव सिलिं फेनाव दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबना लानाय थासारियाव बोखांनो हायो। डक्टर मनि तामाङा सेबकाइटि मडेल हस्पिटालाव देहा फाहामगिरि महरै खामानि मावोमोन। मा जाहोननि थाखाय डक्टर मनि तामाङा गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लादों दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निकिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुवा निउ गिनिया आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय
मा मा बानायनो हायो? भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गिदिर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।